खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो दं, जाय बिथांमोननि न'खराव फिसाय थैजानाय रान्दि हिन्जावफोर दङ आरो लोगोसे जायनि न'खराव बेंगुरा जानानै दङ बिथांमोननो भारत सरकारा दिनै मोनसे गोदान लान्स खालामना होलायबाय लोगोफोर। बिथांमोननो गोदान मोनसे आपडेट लानानै होलायबाय आरो दा बिथांमोननि न'खराव जुदि फिसाय थैजानाय जुदि बिसि दङब्ला बिधबा, बे बिधबा पेन्सनखौ नोंथांमोननि जि फैसा मोननाय बे फैसाखौ भारत सरकारा दिनै बारायनानै होनो नैबे 2026 मायथाइनिफ्राय मोनसे थांखि लाबाय दे लोगोफोर। आरो बेनि गेजेरावनो नोंथांमोननि न'खराव जुदि सोरबाफोर बेंगुरा जानानै दङब्ला, लेंग्रा लेंग्रि खाना खुजा बायदिसिना जानानै दङब्ला नोंथांमोना बेवहाय पेन्सन दरमा सिस्टेम मोनोमोन नालाय मान्थलि, बेखौ भारत सरकारा बारायनानै होनायनि मोनसे टारगेट लाबाय। दा मानि थाखाय बारायनानै होनो नागिरदों बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो दै लोगोफोर। नोंथांमोननि जि दा फैसा, बे फैसाखौ बारायनायनि मेन थांखियानो बेनो, माने सिगांनि फैसाया जेसेबां नों 1000 बा 2000आनो मोनमोन, नोङो 1000 बा 2000आनो मोन, अब्ला नोंथांमोननिया बै समाव मुवा बेसादफ्रा खमावनो मोननो हानाय जादोंमोन। बेनिफ्राय दा बे मुवा बेसादफोरनि दामा बांलांबाय। बेनि थाखायनो भारत सरकारा बे जाय न'खराव फिसाय थैजानानै थादों रान्दि हिन्जाव आरो जायनि न'खराव बेंगुरा दङ बिथांमोनखौ सोलिहोनो थाखाय बे फैसाखौ दिनै भारत सरकारा बारायनायनि मोनसे थांखि लाबायदों लोगोफोर। नै बेवहायनो होखादों बिथांमोना बेसेबांहालागै बारायगोननो, बेयाव नायलांबानो जाबाय। नोंथांमोननिया जुदि 1000 बा 2000 मोनोब्ला नोंथांमोना बेवहाय मा मोननो हानो, 10,000सिमहालागै मोननाय बिथांमोना बानायनो नागिरदों आरो दा बिराद मोजां होननानै सानना लानांगोन नोंथांमोना। सिगांनि जि फैसा, बे फैसानिफ्राय नोंथांमोना नैबे 2026 मायथाइनिफ्राय बिनि फैसाया बारायसिगोन आरो लोगोफोर दै, आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसै लोगोफोर। नैथि आपडेटआनो जाहैबाय, जाय फंबाय बिनानावमोना उन्दै कलेजाव फरायफुबाय दङ दै लोगोफोर, बिथांमोननि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आसनि लन्च खालामना होदों। बेनो जाबाय बे हौवासाफोरनि थाखाय, हिन्जावसाफोरनि थाखायथ' निश्चित महिना, हौवासाफोरनि थाखाय, बयसफोरनि थाखाय बिथांमोना बाबु आसनि मोनसे स्किम एनाउन्स खालामनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय फरायनायनि नामै मान्थलि फैसा मोनबाय थानो हानाय। दा बे बाबु आसनिखौ नोंथांमोननो जि अनलाइन बा अफलाइनजोंनो जा, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगौआ दानिफ्राय सोलिबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोना गोसोआवला, जाय बिथांमोननि न'खरफ्राव उन्दै फंबायमोन दं बिथांमोननि थाखाय जे बाबु आसनिनि जि फर्म, बे फर्मनि एप्लाइ होनाया दा सोलिबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोनाबो बे फर्मखौ, गोबाङानो साननो हागौ बहा होनांगौ, बे फर्मखौ नोंथांमोना कलेजावनो मोनो आरो कलेजावनो थांनानै नोंथांमोना बे बाबु आसनिनि जि स्किमनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना, फैसानि जि फर्म, बे फर्मखौ नोंथांमोना बे कलेजावनो हैनो नांगोन दे लोगोफोर। आं नोंथांमोननो बेखौ फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोननि न'खरावबो जुदि सोरबाफोर बेबायदि कलेजाव फरायफुनाय हौवासा गथ'फोर दङब्ला नोंथांमोना खबर लानो हो। बयनिबो कलेजाव बे फर्मखौ जमा लानाय हाबाफारि सोलिबाय दं दे लोगोफोर, जाहाथे रावबो थालांनाङा। जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंथांमोना थांनानै खौरां लाहैबानो जाबाय। दा बेनि फर्म साबमिटआ सोलिगासिनो दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो बेनि गेजेरावनो मोनसे फोरमायहरबावनो नागिरदों आं नोंथांमोननो। गोबाङानो सोंहरबाय दंमोन कमेन्ट्स खालामनानै, जे फार्मार आइडिखौ बोरै बानायो आदा, गोबाङानो सोंहरबाय दङ। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखानि। फार्मार आइडिखौ बानायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङावबो आंनि जे फार्स्ट चेनेलावबो नोंथांमोननो भिडिअ लाबोखांबाय। नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ बानायनो हानाय नङा। मानो हानाय नङा? नोंथांमोना बेखौ नोंथांनि जे बिना CSC थ्रुयै फार्मार आइडिखौ बानायनो हानाय नङा दे लोगोफोर। नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ बानायनो थाखाय CSC सेन्टाराव थांथारनांगोन लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना बेखौ बानायनो हानाय नङा आरो। दा आं बानायनानै दिन्थिब्लाबो आंनि CSCजों नोंथांमोना बानायहैनो हानाय नङा आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोना खाथियावनो CSC दखानाव थांनानै बे फार्मार आइडिखौ थाबैनो बानायनानै ला, बेवहाय नोंथांमोना PM किसाननि फैसा मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। जुदि नोंथांमोना थाब बानायनानै लायाबा PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना आन्दायगोन आरो सिगांनि बायदि नोंथांमोननि फैसाया थाबथानानै थालांगोन लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना गोबाव खालामनांला। जुदि नोंथांमोना फार्मार आइडिखौ खुलिनानै लायोब्लासो
PM किसाननि नैबे 22थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा। आरो बेबायदिनो सिगाङाव जेरै नोंथांमोना 20 इनस्टलमेन्ट 21 इनस्टलमेन्टखौ मोनबोआखैमोनना, बेबायदिनो आरो बेवहायबो जाबावगोन लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेखौ फोरमायखाबाय। नोंथांमोना खाथिनि जायफोर दखानाव CSC दङ, बे CSC आव थांनानै बे फार्मार आइडिखौ खुलिनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै फोरमायहरबाय। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनफिनगोन आरो आं बेबायदिनो जि गोदान गोदान आपडेट फैयो आं नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन। गोजोन्थों। थेंक इउ। बाय बाय।